आसोला टमेट' बिगुर मोनजानायनि मारै जालायदों टमेट' जायाना नों बे बिन्सखौबो जानांगो जालायबाय लोगोफोर संनाय जालायबाय नै आंहा पनिर संदों ओमफ्राय नै बिथिंजाय ओंखामाबो जानोसैयानो दिनै पनिरजों टमेट' बेनिफ्राय सबाय बिमा संगोन आरोना नै बेखौसो हाथ'वाखैनो आं बेखौबो हानांगौ नै बेवहाय माखासे एवना लाबाय नै बेयाव एवगासिनो दा हरनि बेजोंनो जालायनोसै दिनै ओंख्रि मा संबावनो नै लोगोफोर फिसाजोआनो जायै जायै फोजोबजोबनोसै आरोना पनिरखौ बेवहाय सबाय बिमाखौ एवनानै लाग्रोबाय बेनिफ्राय नै जाजोब्बाय पनिराबो बेनिफ्राय माबाखौ टमेट'खौ होथ'वाखैनो आरोना आं नै बेयाव हानानै दोनथ'दों बे एसे सबाय बिमाया एसे मोनबासो टमेट'खौ होगोन आरोना नै ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय जिउआ जाग्रोनोसैनो आं जाथ'ला आरोना दानो ओंख्रिया एकदम सिम्पोलसो आरोना मस्ला मस्लि बानलु जेबो होआखै मानो होनबा उन्दै गथ' जानाय ना बियो जोंना जिउआ जानो हाया आरोना मस्लाबाबो आलु बिनो मायो आलु मिन्थिया बानलु होआबाबो मस्लायानो आलु होबायना बेनो होग्रोनोसै आङो आं जाथ'ला आरोना बिनि माबाखौ बिनि बाबाखौ नेनोसै दानो जाथ'ला आयौ ओंख्रिया थोरसि बुंजोब्बायहाय जिउ ओंखामा बुरजाद्राय जाबायदां बुरजा होफ्लांबाय आं चलो जानोसै जों जाबाय नै गुदुं लासै लासै जा गुसु जाबाय दांना गुसु जाबाय बैखौबो जा बिन्सखौबो जा बेखौ सबाय बिमाखौबो जानांगौ ना मोजां जा हामा ओंखाम जानायाव दल' जानांगौ मोजाङै दे आसोला टमेट' बिगुर मोनजानायनि मारै जालायदों टमेट' जायाना नों बे बिन्सखौबो जानांगो माइ सेवनाय जालायखो बेलाय आरो एवदों नालाय बिदिनो जाखागोन आरो एवनायसो दा दालि नोंना दालिखौनो सिमां नुबाय थायो ना मानो दालि पटेट' बेदर बायदि जाबाय देखायनांला मोजां जादो क्या क्या हुआ पानी क्यों चाहिए पानी पानी क्यों चाहिए खाना खाने के बाद पीना ओके
Eh. जाला. Alay, मोनसे जायोबा जादो दहायबो गावा जि जाबाय आरो onion onion barang taruh ya. Jiwa bajunya.